तो हेलो लोगोफोर नोंसिनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर तो गुड इभिनिं टू यू ऑल लोगोफोर स' आं दिनैनि भिडिअ बेखौनो बुंनो सानदों लोगोफोर माने जोबोद खुसिनि बाथ्रा आरोना माने रंजाथाव आरोना दिनैनि खौराङा लोगोफोर माने मानो होननानै बुङोबा आं दिनै रायलायगोन जाहैबाय जे मुंख्लं नखरफोर गासैबो माने साबैसेनाखि नाम दङ जे बिसोरनि थाखाय दिनै माने फैसा मोनसिगोन आरोना माने चेक मोनसिगोन बिथांमोना सिगाङाव बेसेबांनाखि डिमान्ड दंमोन मुंख्लं जानायफ्रा तो बिसोरो माने मोननो हासिगोन आरोना लोगोफोर जोबोद खुसिनि बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर जायफ्रानाखि मुंख्लं जाबाय खास्रि बिस्रि बुथार जाबाय आर्मिफोरनि आखायाव बा पुलिसफोरनि आखायाव खास्रि बिस्रि अना खाना बुथार जाबाय लोगोफोर सास्ति होजाबाय तो लोगोफोर दिनै बिसोरनि थाखाय माने जोबोद खुसिनि माने खौरां आरोना लोगोफोर तो आंबो खुसि जादों जे बिसोर एफा बिदि हाग्रा बंग्रा खस्थ' खालामनानै जोंनि बर' हारिनि थाखाय खस्थ' खालामनानै दिनै गावसिनि फिथाइ मोनजानाय बा थैनानै थांबाबो नै बेखौ आंबो एसे माने गोजोनदों आरोना लोगोफोर गोजोननाय मोनदों थेंक इउ प्रमद बर' बिथांनिसिम माने साबायखर बावहरनाय जाबाय थेंक इउ स' माच फर हेल्पिं देम दस हु आर डेड बिसोरनि थाखाय माने होनायनि थाखाय आं हाजार हामबाय होयो आरोना प्रमद बर' बिथां सारखौ तो लोगोफोर नाथाय मोनसे माने दुखुनि खौरां दङ जे बेनो आरोना जे एक्स एनडिएफपिफोर जायफ्रानाखि थैयाखै एक्स एनडिएफपि सारेन्डार जानानै थाबाय बा आरो बैसोरो जायफ्रानाखि माने जेलाव दङ बिसोरनि थाखाय जोबोद माने दुखुनि खौरां आरोना लोगोफोर तो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै बिसोरो माने मोनाखै आरोना एसेबांनाखि डिमान्ड खालामबाय दिनैसिमबो मोनाखै आरोना माने सरकारासो मा सानदों बेखौ बुंनो हाला आरोना आङो लोगोफोर उनाव होनो सानदों ना माला होनो सानदों तो जायफ्रानाखि माने बै समाव सारेन्डार जानाय समाव माने उदांस्रि मोननाय समाव माने आं बेखौनो सानदों आरोना माने जायफ्रानाखि बे समाव फैदों बिसोरबो माने मोनाखै होननानै आं सानो आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा दिनै मुंख्लं जानायफ्रा मोनबाय आरो जायफ्रानाखि मुंख्लं जायाखै थैयाखै बिसोरो माने दासिमबो मोनाखै आरोना तो लोगोफोर सरकारा उनाव होनोबो सानदों जानो हागौ आं बेखौ बुंनो हाया आरोना नाथाय लोगोफोर बिसोरबो मोननांगौ आरोना हिसाबाव माने मोनथारखानांगौ आरो बैफोरनाखि जायफ्रानाखि माने 2 नम्बर मोनथाम ना जे एनएलएफपिफ्रा बै माखासेनाखि क'क्राझाराव थाहैदोंमोन ना माबा 400 जन 500 जन 1000 जनसो मानसिफ्रा बिसोरो मोनबाय आरोना 4 लाख मोननाया बिसोरथ' मोनबाय माने बिसोरथ' अरिजिनेल नङामोन ना लोगोफोर तो बेनो आरोना अरिजिनेलफ्रा दिनै मोनाखै नाथाय बैसोरो जायफ्रानाखि उनाव मोनथाम होननानै माबा जाहैदों गावसोरखौहाय मोनथाम होननानै देखायहैदों जे बिसोरो मोननानै माने थाखाफ्रानो दासान्दि जोबलायलायबायसो जानो हागौ लोगोफोर तो लोगोफोर आं बेखौनो दुखु मोनदों आरोना जायफ्रानाखि मुंख्लं जायाखै तो बिसोरबो मोननांगौमोन माने सारेन्डारफ्रा आरोना एक्स एनडिएफपिफ्रा मोननांगौमोन तो दाबो मोनाखै बिसोरो जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर तो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदोंमोन आरोना दिनैनि खौराङा बेनोमोन लोगोफोर माने आरो खुसिनि खौराङा बेनो लोगोफोर नोंथांमोनाबो एसेसोबाबो गोजोननाय मोन्दों जानो हागौ माने जायफ्रानाखि मुंख्लं खस्थ' मस्थ'यै थैबोनाय नै बिसोरो दिनै माने गावसिनि फिथाइ मोनजासिगोन आरोना जेन'बा जोंनि बर' हारिनि नामाव आरोना तो लोगोफोर बेनो दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आं दिनै एसे खुसि एसेबाबो आरोना तो लोगोफोर नोंथांमोनाबो एसेबाबो खुसि जादों जानो हागौ तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय।